नोंथांमोनखौ जोङो लिंहरनायनि गुबै खारनानो जाबाय जोंनि आइफवालि पिकनिक स्पटआ फैगौ डिसेम्बर मासनि 10 थारिखआव जोङो खुलिनो थाखाय लाहार फाहार खालामनाय जाबाय। बिनिखायनो जोङो बे आइफवालि पिकनिक स्पटखौ जोंनि कमिटिया गाजा गोमजायै खुंनो थाखाय लाहार फाहार खालामना लानाय जाबाय। बिनिखायनो नोंथांमोननि मिडियानि थ्रुयै जोङो आइफवालि पिकनिक स्पटनि जानानै जों बयखौबो रायजो राजाफोरखौ बै सानखालि डिसेम्बरनि 10 थारिखआव लैहोर लैहोर फैनानै बेवहाय बाहागो लाफैनो एबा नुजाफैनो थाखाय गुरैयै खावलायनाय जादों। बेखौ जोङो फुंनि 10 बाजियावनो एबा 10थासोआवनो जोङो मुंख्लं खालामनाय जागोन आरो मोनायावथ' प्रग्राम थाबाय जोंनिया। बिनिखायनो जोङो फुंनि 10 बाजियावनो जोङो खुलिनाय जागोन। बे प्रग्रामाव सिंगार हिसाबै नुजाफैगोन मोनाबिलिनि सिंगार हिसाबै फखन बर' आरो मनिसा मोसाहारि लकेलनि मोसागिरिफोरबो दङ आरो जोंहा एसे दामग्रा देग्रा दास बावैसो जोङो खोनानो मोन्दों आरो बिथांमोनाबो फैनो नागिरदों। खुलुमबाय। नोंथांमोननि चेनेलनि थ्रुयै जे जों फोसावनो मोनसिगोन दिनै बयनिसिमबो जोङो जोंनि खुलुमनाय आरो अननायखौ जासिहरबाय आरो दा जोंनि मोनाबिलि दिन्थिफुंनायाव जों लिंहरनाय जादों सिंगार हिसाबै फुकन बर' आरो मोसागिरि एक्ट्रिस हिसाबै जों दानि सर्ट मुभि गाग्रा मनिसा मोसाहारि आरो एक्टर हिसाबै दा जाखांफुनाय सेंग्रा बिग्राय ब्रह्म आरो बेजों लोगोसे लक्ष्मी ब्रह्म आरो बेजों लोगोसे आरोबाव दंबावो फुंबिलि बसुमतारी। बेफोरबायदि प्रग्राम दा बे दावराव दावसिनि बेलायाव जोङो ओरैबायदि कमिटिनिफ्राय ओरैबायदि स्ट्रं खालामगोन आरो जोंजों लोगोसे जोंनि सरकारनिफ्राय आउटफोर्सनिफ्राय जोंनिफ्राय थोजासे जोंखौ सहाय होगोन मदद होगोन बा जोंखौ माने प्रसासनजों लोगोसे बा जोंनि कमिटिजों बिराद स्ट्रिक्टयै जों माबा खालामनाय जागोन आरोखि। नोंथांमोननि आइफवालि पिकनिक स्पटआव मा मा सुबिदा दङ आरो नायनो थाखाय मा मा जायगाफोर दं आरो बिनि नायथावथाव माबाया माबायदि? सुबिदाया बेनो जोंनि बे पिकनिक स्पटआव जे दैनि थाखाय अभाब गैया आरो बाहेरायाव थांनो थाखाय लेट्रिन जों बानायनाय जागोन आरो नायथावथावा बेनो जाहैबाय जोङो बटिं लाबोनाय जागोन आरो जों मिकि माउसबो लाबोनो जों रायज्लायगासिनो दङ। बे थिग जाथ'वाखै जागोन आरो बेजों लोगोसे आरो माखासे डेक'रेसन जों बानायगासिनो दङ बानायजोबनो हायाखै आरो बेयाव दङ जाहैबाय आरो दा कनस्ट्राक्सन आरो जागासिनो दं सोलिफुगासिनो दङ। बियो 900 मिटार बियो ब्रिज बे आइ नदि ओरै थुक्राझारनिफ्राय फैनानै बियो ओरै फाथाबारि मावफार उगुरि थांनाय लामा बे ब्रिजखौ बानायगासिनो दङ। बे बारा गोबाव नांला बे ब्रिजआ हासिगोन बेखौ नायनो हागोन बयबो मोजां खामानि सोलिगासिनो दं बेयाव। थांनाय बोसोराव गोबां दा जों थांलाय फैलायनि थाखाय जोङो बेब'स्था खालामनाय जाबाय माने बास फैनो थाखाय जोङो हाबनो हानायनि थाखाय जों बेब'स्था खालामगासिनो दं। बे हम पाइप होगासिनो दङ। दैयाबो देग्लाय एसे मोजाङैनो सुबिदा जादों। दैया माने बांद्राय गिदिर थाखाय आगोलावथ' जों दैया गिदिर थादोंमोन खिन्थु एबार दैया एसे फिसा दङ आरो बिनि थाखाय जों हम पाइप होनो हागोन आरो जों बानायगासिनो दङ JCB होगासिनो दं जोङो ओमफ्राय लामाखौ जों थनथना बानायगोन आरोखि। नाम्बारखौथ' होनो हागोन प्रब्लेम गैया माने जोंनि पिकनिक स्पटनि कमिटिनि नाम्बारखौ हरनो हागोन आङो। नाम्बारा फार्स्टआव आङो होनो हासिगोन 700-288-5260 700-288-5260 बेखौथ' सरकारनिफ्रायनो माना होखानाय सरकारा जा माने रुल्स होगोन जों बेखौनो फालिगोन माने सरकारा जेरैबायदि जोंखौ बिथोन होगोन बेबायदि जों खालामगोन। जों स्ट्रिक्टयै माने जों कमिटिनिफ्राय स्ट्रिक्ट माने जों माबा खालामनाय जागोन आरोखि डिउटि खालामनाय जागोन। नोंथांमोननि पिकनिक स्पटआव मोनफैनो थाखाय लामाया बबेजों हाबनांगोन? जोंनिया चिरां डिस्ट्रिक्ट हिसाबै मेन चिरां डिस्ट्रिक्ट हिसाबै जोंनाथ' काजलगाव सेन्टारा डिस्ट्रिक्ट सेन्टारा काजलगाव जानानै बेंटल फैनानै थुक्राझार हायार सेकेन्डारि राइट साइड टार्न लानानै सिदा फैबानो मोनफैबाय आरो ओरै खासिख'थ्रा जानानै फैबाबो बेंटल हाबनानै थुक्राझार फैनानै हायार सेकेन्डारि स्कुलजों राइट टार्न लानानै सिदा सानजाजों फैबानो मोनफैबाय आरो। गसाइगाव
आरो क'क्राझार फैबावो बबे लामाजों फैनो? गसाइगाव क'क्राझारनिफ्राय फैयोब्लाबो खासिक'थ्रा जानानै फैनो हागोन। खासिक'थ्राजों बिराद मोजां लामा टनटना। आरो सामथाइबारि कारिगाव गसाइगाव जायोब्ला कारिगाव जानानै सामथाइबारिनिफ्राय खासिक'थ्रा जानानै बेंटल